खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेराप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरनाय थाबाय रायजो राजाफोर आं दिनै दंबोयो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव एरिया बेयावहाय नैबे आदैनि न'खराव गोबां गेदेर जाथाय जानानै दङ बे जाथाय जानायखौ लानानैनो बिथांमोना आंखौ हांख्राय हरदोंमोन नोंथांनि फिसाज्ला ओमफ्राय बिथाङा आंखौ लेंहरदोंमोन बिनि थाखायनो आं फैबाय आदैयाबो गोबां गेदेर प्रब्लेम जाना दङ आरो बिथांमोनहानि नैबे फंबायनि माने बिमा एबा मादै बे गोबां माने गाज्रि अबस्था जाना दङ बिथिं माने बेमारि फुथुना दोनदों हायावहाय दा बिनिखायनो माने बेखौ सिकित्सा खालामनो थाखाय नायनो थाखाय माखासे बाथ्रा रायजो राजानिफ्राय अनसुंथानो लुबैदोंमोन बिनि थाखायनो बिथांमोना आंखौ लेंहरनाय जादों आं बाखि खोथाखौ आदैया बुङोना फिसाज्लाया बुङो आं बेखौ आं खुलुमबाय आंनि मुङा बिस्वजित मोसाहारि आंनि डिस्ट्रिक्टआ क'क्राझार आरो थानाया कुसुगाव आरो पस्ट अफिसा जलेस्रि आङो 2 नं लथामारि आलुकजार गामिनि सासे हालुवा मानसि आंहा एसे आगोलावबो बिराद गिदिर घटना जाखांबोबाय आङो 22 तारिख समबार 11 मास दिनावबो गोदो मुफुरजों अरजाबोदों बाहायबो गोबां रां आरो थाखा फैसा थांदों आरो दिनैसिमहालागै आंहा आंनि बेरामाबो बे इनफेकसन जाबाय हामाखै दासिमहालागैबो दा आरो न'खराव आंनि बिसियाबो गोग्लैसोनानै दङ आरो दाख्लैसो आङो गुवाहाटि GMC मेडिकेल कलेजाव लांदोंमोन आरो बे मेडिकेल कलेजाव डाक्टार मोनैलाय इजालि MRM हस्पिटालाव लाबोनाय जादों आरो बाहाय साननै हरनै दोननाय जादों बाहाय बे आंनि हिन्जावनि गोग्लैसोनानै थानाय बे खर'नि गारायाव हामनो थाखाय डक्टर अनुप बर' सारा मोजां बिबुंथि होदों जे आंनो डक्टर बेखौ अपारेसन खालामब्ला हामगोन नाथाय फैसाया 5-6 लाखसो खरसा जागोन एसेबांसो थांगोन होननानै फोरमायथिदों बेमारा नैबेबो माबाया बेथ' बेमार नङा जाहैबाय ओमफ्राय बे मा दाबो हामाखै ना हामाखै अपारेसन खालामजाबावनांगौ होनदोंमोन थाखा फैसा गैयिनि थाखाय लांनो आरो हायाखै दा आंहा न'खराव गिदिर घटना जानानै दंगासिनो दं दा बेनिखायनो आङो रायजो राजानाव एसे अनसुंथाइ मोनो खोमा होननानै आङो दिनै खावलायनाय जादों स' रायजो राजाफोर बे आदैया गावनि माखासे बाथ्राखौ बुंबाय बिथांनि हिन्जावा बेयाव दं आरोना जों नोंथांमोनखौ देखायहैनि रायजो राजाफोर बिथांनि हिन्जाव एबा नैबे ब्रादारनि नैबे मादैयानो लोमजानानै गोबां गेदेर माने खस्थ' जानानै दङ आरो खर'आवहाय नोंथांमोना खर'खौ नायबानो जाबाय खर'आवहाय गेदेर मोनसे माबा जाना दं सिन जादों ओमफ्राय बेयाव टिउमार जादों नामा ब्रेन टिउमार बेखौ अपारेसन खालामाखैना खालामाखै आवगायाव खालामनाय खननै खालामदोंमोन क'क्राझाराव नाथाय हामाखै दा बङाइगावआव माबायाव गुवाहाटियाव लांनाय जादों गुवाहाटियाव लांनानै BMC मेडिकेल कलेजावबो डक्टरखौ लोगो मोनैलाय उसुगा बारा जानायाव आङो इजालि नार्सिं माबायाव हमाव सोनानै हरसे सानसे दोननानै लाबोफिननाय जादों स' रायजो राजाफोर खोथाया जाहैबाय माने आदैया फाहामाखै नङा फाहामबाय आरो ना अपारेसनबो खालामखांबाय ओमफ्राय दा बेबो बे बाथ्राया सैथो माने बयबो गावनि न'खराव जिखिनि दङ बेखौ माने बाहायजोबखांनानैसो मानसिफोरा माने गैयै जाब्लासो मदद बियो जेरै दा आदैयाबो दा गोबां गावनि हिन्जावखौ बासायनो थाखाय नाजाबाय खस्थ' खामानि मावबाय अपारेसनाबो खेबनै गाहाम खालामबाय बाट हामाखै बिनि थाखायनो दा बेसेबां बे खर'खौ अपारेसन खालामनाय धेमालि बाथ्रा खम थाखा थांगोन बेवहाय दा बेवहाय जिखिनि थांबाय गावसोरनि खोन्थानाय मथेब्ला आरोना न'खरनि जिखिनि सम्पति दाउ अमा जेरै मोसौ बेफोरबायदि हा हु गासिबो जि दङ बेफोर सोब सिलिंखार जालांनो हमलांबाय रायजो राजाफोर आरो दिनै बे मादैखौ बासायनो थाखायनो नाजागासिनो दङ दिनै न'खराव गैया जानायलाय जोबहां जानायलाय दा दिनै
रायजो राजाफोरनियावहाय खर' गंलायनानै खुलुमनानै माने मदद बिनो होननानै आङो रायजो राजाफोर नों माबाफोर बुंगोन नामा? औ, बे जाबाय अनसुंथाइ फिसाज्ला आरोना सासेल' फिसाज्ला ना? सासेल' फिसाला औ सासेल' फिसाज्ला ओमफ्राय बिसा न'खराव गासै 6 जन नामा? साबा साबा दंना नैबे आदै आरो नै मादै आरो बिथांनि फिसाज्ला बिथांनि नैबे ब्रादारनि हिनजाव आरो बिथांनि फिसाजो नङा होमबा? औ गासै बिसोर साबा आरोना दा रायजो राजाफोर आं नोंथांमोनखौ नायदो नोंथांमोनहा हालोदखौ खर'खौ देखायनांगौ खेबसेबाव माबायदि जादों नोंथांमोनहा नायबानो जाबाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बेवहाय नोंथांमोनहा जिखिनि अनसुंथाइ हरनो हायो नैबे आदैनि थाखाय बा नैबे ब्रादारनि थाखाय बे ब्रादारनि बिमानि नैबे दाथ' बेसेबांबा मानसियानो एसेबां माबा बैसोआनो जाबावखैसो नङा होमबा? जायाखै स' दायो बे समावनो बेबायदि थाङोब्ला नङा होमब्ला रायजो राजाफोर एसेबाबो 45-50 बोसोरसोल' जादों 40-50 नङा होमबा? होमबालाय स' रायजो राजाफोर अननानै जेसेबांखिनि हायो मदद खालामनानै होबानो जाबाय प्लिज आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थायो बे टिउमार बेमारखौ फाहामनो थाखाय नोंथांमोना इसोरनि मुङावहाय जि जेसेबां हरनो हायो जाय जेसेबां दान होनो हायो नैबे आदैनि एकाउन्ट बा नैबे सोर सासेनि एकाउन्टखौ होयो आं मिथिया बिसोरो दा आं बिसोरनि एकाउन्टखौ लांगोन आरो स्क्रिनाव होनो हागोन आरो डिसक्रिपसनावबो होनो हागोन रायजो राजाफोर नोंथांमोना जेसेबां हायो बे मादैखौ फाहामनो थाखाय नैबे आदैनि एकाउन्टआवहाय सोनानै हरो जेन माने बे गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय आंबो बेबायदिनो जेसेबांखिनि जोंनि बर' हारिनि गेजेराव बेमार दङ बेफोर बेमार जानायफोरखौ रायजो राजाफ्रा सोरबा अनसुंथाइ हरनो नागिरो लुबैयो बाट बिथांमोनहा हरनो थाखाय जायगा मोना बेफोरखौ साननानै आङो माने बेबायदि भिडिअ खालामनाय आं माने स्टार्ट खालामदों आरो गोबां सुबुंफोरनो आं बेबायदि भिडिअ खालामनाबो होबाय रायजो राजाफोर आरो नोंथांमोना मदद खालामबोनायनि थाखायबो गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय दा दिनैनि बे बिराद गिदिर इमारजेन्सि रायजो राजाफोर सानथामनि उनावनो बेखौ लांनांगौ जाहैदों अननानै नोंथांमोना प्लिज जेसे हायो डनेसन हरबानो जाबाय जि 150 थाखा 1000 500 जिसेबां हायो नोंथांमोना प्लिज अननानै नैबे आदैनि थाखाय बे मादैनि थाखाय आरो नैबे बिथांनि फिसाज्ला सासेल' नायल' जाल' बिनि थाखाय जे नैबे मादैखौ फाहामनो थाखाय अननानै मदद खालामहरबानो जाबाय जिएमसिआव लांनांगौ होनदों नामा? गुवाहाटियाव ना? जिएमसिआव नङा माबा एजालि आदैनाबो मेगना नायदो दासिमबो हामाखै मोदोमा बुनायनिफ्राय बुलांगासिनो दं होनना बुंदों बारा जागासिनो आरो बेनो बे बारा जागासिनो दं गावनिखौसो नायनो ना ओरै फारसेथिं गावनि हिनजावखौसो नायनो जालांगासिनो दं फिसाज्लायाबो गावनि बिफाखौसो नायनो ना गावनि बिमाखौसो नायनो ओरैबायदि जानानै दं रायजो राजाफोर बेनिखायनो बिसोर रासिबाय जोंखौ लिंहरबायदों नोंथांमोननिफ्राय एसेबाबो मदद मोनगोन खोमा साननानै बिनि थाखाय अननानै नोंथांमोना जि हायो अननानै जि थाइसे थाइनै हायो बेखौ अननानै मदद खालामहरबानो जाबाय आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमबाय जोंहा खुलुमनानै बिनायनि अनगा जोंहा जेबो राहा गैया भिडिअ बानायनानै नोंथांमोननिसिम होनायानो जोंनि थाखाय बे मोनसे सेक्रिफाइस रायजो राजाफोर स' आसा खालामबाय नोंथांमोना जि हायो बेखौ मदद खालामहरगोन होननानै खुलुमबाय रायजो राजाफोर नै आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबायफोर नैबे हस्पिटालावनो दा अपारेसनखौ खालामनाय जागोन आरो बे हस्पिटालावनो माने सानथामनि गेजेरावनो लेंहरफिननाय जादों आरो आं दा बिनिखायनो आं रायजो राजा आइ आफाफोरनाव जाहाथे अननानै अनसुंथाइ मोनगोन होननानै आङो आसा खालामनानै दिनै बे माबाखौ बिएम सोदोबखौ आङो बेखौ सोदोब चेनेलखौ लेंहरनानै बे दानि जोंनि बर'नि माबा ओंखारनायलाय आं बेखौ लेंहरनाय जादों आरो बे बाबुमोनखौ